मोजां ह नै रायजोफोर नाय जोंनि स्कुलनि गथ'फ्रा माबायदि बारनो गोनां जायो दैयाव इमान गिदिर दैयाव नाय गोबां गथ'फोर दाबो रुगुङाव दंफैयो माने नाय बेफोर स्कुलनि गोबां रोजा रोजा गथ'फ्रा दिनै बारनो हायासै खिन्थु फरिखा दं हिसाबै सानैसो गथ'फ्रा बारनो हाबाय बे जायगायाव बिराद खस्थ' उफाय गैया माने गथ'फ्रा फरिखानि थाखायनो थांनो गोनां जाबाय दै गिदिरब्लाबो उफाय गैया बेयाव सानैसो जोंनि गामिनि सुबुंफोर दं बिथांमोनानो बारहैयो बेखौ नायहनै इमान खस्थ' बेबायदिजों स्कुलाव फैनो गोनां जायो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो बेफोरो ओरैबो दङ नै गथ'फ्रा बेफोर बारजोब्बाय नङाबा सब सिजोबनाय आरो रुगुङाव बिराद दं गथ'फोर नायहनै गथ'फ्रा माबायदि बारनो गोनां जायो दैयाव बेबायदि हालोदजोंबो जों फरायसालियाव थांनो गोनां जायो खोब दुखुनांथाव बेफोरनो आरो जोंनि सादिकियाजुलि ओनसोलनि थासारिया आरो गोबां दङ रुगुङाव बारनो हायै गथ' माखासे गथ'फ्रा थांफिनजोब्बाय मा लादों नोंलाय ओइ नायदो जों माबायदि रोगानो गोनां जायो बे जेबोआनो नंबावा बेनिफ्राय गोबां गिदिर गिदिर देरो बे दैया थेवबो जोंनि सा ओनसोलनि सुबुंफ्रा बेजों साफ्रोमबो रायजो राजा आरो फरायसा फरायसुलि बिथांमोना बेजोंनो बारनो गोनां जायो खस्थ' मस्थ'नि गेजेरजों रुगुङाव गोबां दंबावो बे गथ'फ्रा फरिखा दङ फरायसालियाव थांनो हायाबा मा जागोन आरो गाबोन समफोरनिफ्रायनो जोंना हाफ इयारलि एग्जामा जानो थांगासिनो दङ बिसोरो दैज्लांनि समाव मोनफ्रोमबो दिनावनो मोजाङै क्लास खालामनो हाया बे दैनि थाखाय मोजाङै फरायसालियाव थांनो हाया
सफाय दैसानि सायाव दालां बानायदों जोबोद सान्दुं गोसानि गेजेरजोंब्लाबो साहा थानाय रायजो राजा बिथांमोना जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों गावनो औवा लाबो 200 मिटारनि खाथियाव 200 मिटारफ्राम गोलाव दलंखौ बानायनाय दिनै जोबथि खामानि दिनै फोजोबगोन। सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाब्लाबो जोंनि रायजो राजा बिथांमोना गाव गावनो गोसो मोदोम जिउ होनानै थाइसे थाइनै रांखान्थि मदद होलायनानै हिनजाव हौवा बयबो ज' जानानै बे दालांनि सायाव दालांनि थाखाय खामानि मावदों। जोबोद बाख्नायथाव सान्दुंआ जोबोद गोसा। नुनो मोनदों नोंथांमोना नैबेवहाय मोनसे औवानि जोबोद गोलाव मोनसे दालां बेनि सायाव मा बुंनो? स्पेसियेलि जोङो दिनै बे गोबां सान्दुं गोसानि गेजेरावब्लाबो फैनानै जोंनि बे दालां लुफुंनायखौ नायसंफैनाय निउस पर्टेलनिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय। जों ओरैनो नैबे दालाङा सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सादिखेजुलिनि हालामाव थानाय जोङो बे मोनसे मेन लामा बियो जों बे बाटासिनिफ्राय मना सेन्टार थारायबारि जानानै आप टु सोरगोफुरि थाङो। थ' बेयाव गोबाव बोसोरनिफ्राय रायजो राजा फरायसा फरायसुलि आरो लोगोसे बेफार फालांगियारि मावनाय बिथांमोना बे लामाजों हान्थिनो गोनां जायो। दा बेयाव दैज्लांनि समाव ओरैबायदि गिदिर जायो बे दैया थारमाने जोङो बुंस' हाया। बे साखाथि फाखाथि गामिफोरखौ लोमलाजोबो। दाथ' नुनायाव जोङो फिसा नुदों दा दै देरि समखाय, ओरैनोब्ला बे दैया एसे अखा हाब्लानो बिराद गिदिर देरो। दा बेबायदि देरनायाव जोंनि फरायसा फरायसुलिफोरा माब्लाबा जों एग्जामनि समाव जोङो बारलांनो हायि जायो आरो मालाबा जोङो स्कुलाव फैखानाय गथ'आनो गिदिंनानै थांफिननो गोनां जायो आरो मालाबा बारसोम जों थांनो गोनां जायो। दा बेबायदि गोबाव समयसानि बे मोनसे जेंना आरो जोंनि दिघाजुलियाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय बे मोनसे लामाया। दा बेखाय जोङो टेम्परारि हिसाबै जों रायजो राजा बिथांमोना एसे एनै राङारि आरो गावनि फिजिकेलि एसे एनै खस्थ' खालामनायनि गेजेरजों जों टेम्परारि दालां बानायना लानो नागिरदों आरो बे खामानिया दिनै एसे जाफुंबाय, एसे आद्रा दंबावो। बे खामानिखौ रायजो राजा बिथांमोना मावगासिनो दङ। दा नैबे दालां बानायबाय ओरैनोथ' जों बेजों लं लास्टिं जागोन होननानै जों बेखौ बुंनो हाया। बेयो जाहैबाय टेम्परारि औवानि दालां, जास्ट बोसोरसेनि थाखाय बियो थाबायजागोन बायदिखौ जों सानदों आरो दै देरोब्ला मा खालामलांगोन जों बेखौ बुंनो हाया। जियानो जा जों जायखिजाया रायजो राजानि मतामतजों जों एसे एनैखौ जोङो थाबायग्रोनो आन्था बेखौ जों मावनानै लाग्रोनाय जाबाय आरो। ओरैनोथ' बे दालाङा 150 मिटारनिबो बारा जागोन गोलावा। ओरैनोथ' 200 मिटारनिबो बारामोन, खिन्थु जों माखासे खोसेबनानै बेखौ जों 150 मिटारसो माने दालां बानायनाय जाबाय आरो बेयाव साहा थानाय 30निबो बांसिन गामिफोरा माने बेयाव जगदान दङ आरो बे खामानि मावनायाव। ओरैनोथ' दासिमाव जोङो गथायथ'नाय जायाखै, रावनिसिमबो जोङो मन्त्रि MLA फोरनि सरकारनिफ्राय जेबो लेटारफोर माने एप्लिकेसनफोर जों गथायथ'नाय जायाखै। थेवबो जों खुगाजों एसे फोरमायनाय जादों आरो बे समयसाखौ जोंनि मानगोनां अशक सिंहल सार बिथाङाबो बे लामाखौ निस्सय नुदों, मिथिगौ, खिन्थु जों रायलायनाय जायाखै। रायलायगोन होननानै जों सानबाय थादों। ओमफ्राय जों ओरैनो
सरकारि बिथिंनिफ्राय जोङो अराय समनि थाखाय जोंनो दालां बानायनानै होगोन जों माने बेखौ आसा खालामो आरो मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साइ मन्दिरनि साखाथियाव आर&बि र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियान कर्स 2 years कर्स स्टेनोग्राफी 1 year कर्स COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 year कर्स बिउटि एन्ड वेलनेस 1 year course, Sewing Technology 1 year course, Beauty and Wellness आरो Sewing Technology आव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 863868324 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।